खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि लाख लाख गाहाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां साफ्रोमबो गाहाय थाखोनि नखरा मोननो हागोन रेशन कार्डनि गेजेरजों नोंथाङा गोबां मुलाम्फा मोननो हागोन नंगौ बे समाव रेशन कार्डनि सायाव लानानै फैदों गोजोनथाव खौरां गासै गाहाय थाखोनि सुबुंफोरा रेशन कार्ड मोनगोन आरो बिनि गेजेरजों नोंथाङा गोबां मुलाम्फा मोननो हागोन जुदि नोंथांनाव रेशन कार्ड गैया अब्ला दिनैनो बेनि थाखाय एप्लाइ खालाम मानोना रेशन कार्डनि गेजेरजों नोंथाङा गोबां मुलाम्फाखौ मोननो हायो जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला बेसेन होनाङा जासे माइरं मोननो हागोन आरो बिनि अनगायैबो 117 राङावनो 1 किल'ग्राम दालि 1 किल'ग्राम संख्रि आरो 1 किल'ग्राम सिनि मोननो हागोन सावस्रि सिबिथाय बिथिङावबो रेशन कार्डनि गेजेरजों रेहाय मोनगोन जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला 5 लाख रांसिम बेसेन नाङालासे सावस्रि सिबिथाय मोननो हागोन अरुणोदय बिथांखिनि सिङाव 1250 रां मोननो हागोन आरो संग्रा गेस सिलिन्डारनि थाखाय सरकारि साबसिडि मोनगोन उज्ज्वला स्किमनि सिङाव खावसे बेसेनाव ओंखाम संग्रा गेस मोननो हागोन आरो बेसेन नाङै सरकारि अरायथा न'नि मुलाम्फा मोनगोन जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं नंगौ नोंथाङा रेशन कार्डनि गेजेरजों गोबां मुलाम्फा मोननो हायो बिनि थाखाय जुदि नोंथांनाव रेशन कार्ड गैया अब्ला दिनैनो बानायना ला रेशन कार्ड